मैया 8 फेब्रुवारि मैयानि समाव गमामायै जइन जामारबाय बिपिएफ राजखान्थि दोलोनि लेङाइ गाहाय आफादगिरि खाम्फा बरगयारिया इउपिपिएल दोलोआव चिरां जिल्लानि थाइखाजरा गेलेग्रा फोथाराव ओनसोलनि गासै 400सो रायजो राजाया बिथांनि जइनिं जानाय हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों। थारैनो बिथां खाम्फा बरगयारिया गाव सोरजिनाय गाव दानाय गावनिनो आंगो बिपिएफ दोलोखौ नागारनाया बिपिएफ दोलोआव मोनसे साननो गोनां आरो लोरबांथिखौ लाबोदों। थारैनो बिथां खाम्फा बरगयारिया इउपिपिएल दोलोआव जइनिं जानानै मा फोरमायदों? बिथाङा बुंदों आं थाखा फैसा लुगैनानै इउपिपिएल दोलोआव हाबाखै। आं मन्त्रि एमएलएनि गादी लुगैनानै इउपिपिएल दोलोआव हाबाखै। नाथाय आं सासे राजनितिनि मानसि आं रायजो राजानि खामानि मावनो लुबैयो। बिटिसिनि गासै जाति गस्थिनि रायजो राजाखौ राजनितियाव ज' खालामनो लुगैयो आरो स्पेसियेलि बर'फोरखौ आं ज' जाजानो लुगैयो। बेफोरनि थाखायनो आं गोबां खामानि मावबोदोंमोन नाथाय आं जाफुंसार खालामनो हायाखै। दिनै नङा गाबोन नङा जों खौसे जाथारनांगोन। नङाब्ला जोंनि हारिया थावरिना थानो हानाय नङा आरो बिटिसिनि रायजो राजानि गांनाय उखैनायखौ जों सुफुंनो हानाय नङा। बेखौ जाफुंहोनोब्ला इउपिपिएलआव गोबां स्कप दङ। इउपिपिएलआ गासैबो जाति गस्थिनि थांनानै थानायनि बाथ्राखौ सिन्ता खालामदों। जोंनि बर' मानसिनि थांनानै थानायनि बाथ्रा इउपिपिएलआ बांसिन सिन्ता खालामदों। बेखायनो आंबो हेफाजाब होनो थाखै इउपिपिएलआव जगदान जाबाय होननानै बुंदों खाम्फा बरगयारिया। बिपिएफ दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारिया बुंदों खाम्फा बरगयारिखौ जोंसो थिनहरदों इउपिपिएल दोलोआव। प्रमद बर'जों आंजों जयै सावरायलायनानै थिनहरनाय जादों खाम्फा बरगयारिखौ। खाम्फा बरगयारिनि आगोल प्रमद बर'आ चन्दन ब्रह्मखौ बिना लाना थांदों। बिनि उनाव खाम्फाखौ बिना लांबावबाय डिपुटेसनाव। जोंनि बिपिएफ दोलोआव थोजासे मेलेमजिबिफोर दं नाथाय इउपिपिएलआव गैया। बेखायनो उपाय गैया हरनो गोनां जाबाय। इउपिपिएल दोलोआव थोजासे मेलेमजिबिफोर गैयैखायनो बिटिआर चुক্তিखौ जाफुंसार खालामनो हायाखै। বিটিআর নির্বাচন আমার বিপিএফ দল হিসাবে খুব ভালো ভালো চলি আছে, খুব জোরদারভাবে চলি আছে প্ৰিপাৰেশ্যনটো। আৰু আজিতো আপোনালোকে নিশ্চয় শুনিছে খাম্পা ইউপিপিএলত সোমাব বুলি। তো প্ৰমোদ বড়ো আৰু মই দুইজনে আলোচনা কৰিহে খাম্পা ডাঙৰীয়াক ডেপুটেশ্যনত আমি পাঠাই দিছোঁ ইউপিপিএলত। ডেপুটেশ্যনত কথাটো হ'ল এনেকুৱা, আগত আমি চন্দনক পাঠাই দিছিলোঁ ডেপুটেশ্যনত। তাৰমানে এনেকুৱা প্ৰব্লেম ইউপিপিএলৰ যিটো বিটিআৰ একৰ্ড, এই একৰ্ডটো ৰূপায়ণ কৰাৰ ক্ষেত্ৰত ইউপিপিএল দলত বুদ্ধি থকা এক্সপাৰ্ট মানুহ, জ্ঞানী মানুহৰ অভাৱ হৈছে জানে। সেইকাৰণে প্ৰমোদ বড়োৱে মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই আগত চন্দনক লৈ গৈছে, মই পাঠাই দিছোঁ ডেপুটেশ্যনত। আৰু লাগে বোলে। সেইকাৰণে মই উপায় নাই খাম্পাক আৰু পাঠাব লগা হৈছে। নাই মইতো বিপিএফ চাব লাগিব না। মই লিডাৰ হয়, কোন বেলেগক পাঠাই দিব পৰা ক্ষমতা মোৰ হাতত আছে, মইহে পাঠাই দিয়ে। অকলশৰীয়া নহয়, আমাৰ দলত মেলা বুদ্ধিজীৱী জ্ঞানী এক্সপাৰ্ট মানুহ আছে। ইউপিপিএল দলত এইটো প্ৰব্লেম হৈ আছে। সেইকাৰণে বিটিআৰ চুক্তিটো ৰূপায়ণ কৰিব পৰা নাই। বিটিআৰ চুক্তিটো কেনেকৈ ৰূপায়ণ কৰিব লাগে ইহঁতে শিকাই আছে, এতিয়া শিকাব জানে। একদম বিৰাট ভাল বুজাবুজি আছে। আমি দুইজনে আলোচনা কৰিহে এই খাম্পাক আজি ইউপিপিএলত পাঠাই দিছে। কথা সেইটোৱে, আপোনালোকে বুজি নাপায় এইবিলাক। আমিহে জানো দল চলোৱা ভিতৰুৱা কথা। ডেপুটেশ্যনত নাই ডেপুটেশ্যনত গৈছে। আমাৰ দলৰ পৰা আমি ইউপিপিএলৰ তাত ডেপুটেশ্যনত পাঠাই দিছে। কথা সেইটোৱে যে বিটিআৰ চুক্তিটো যদি আখৰে ৰূপায়ণ কৰিব লাগে তেতিয়াহ'লে এক্সপাৰ্ট বুদ্ধি থকা জ্ঞানী মানুহ লাগিব না নাই। ইউপিপিএলৰ দলৰ সেইবিলাক মানুহ নাই, এনেকুৱা মানুহ নাই। সেইকাৰণে আমাৰ পৰা জ্ঞানী বুদ্ধি থকা এক্সপাৰ্ট মানুহ মই পাঠাই দিছোঁ। হয়, আগত চন্দনক লৈছে। চন্দনটো কেতিয়াবাই তাৰ ডেপুটেশ্যনটো কেতিয়াবাই শেষ হৈছিল, কাৰণ চন্দনে প্ৰমোদ বড়োৱে এক্সটেণ্ড কৰি লৈ আছে। আৰু একজন পালে আৰু বেছি ভাল হ'ব বুলি মোক বাৰে ৰিকুৱেষ্ট কৰাৰ কাৰণে মই দি দিছোঁ।
এইটো ইহঁতৰ ফলিয়া এইটো নাম নাই এইবিলাক আচলতে হ'ল কাম্পা আৰু চন্দন খুব জ্ঞানী বুদ্ধি থকা এক্সপাৰ্ট মানুহ লাগে বুলি কোৱা কাৰণে মই দি দিছোঁ সেইটো উন্নয়ন কৰিব পৰা নাই সেইকাৰণেতো এক্সপাৰ্ট মানুহ লাগে এক্সপাৰ্ট মানুহ দি দিছোঁ মই কাম্পাৰ আৰু চন্দন এতিয়া হ'ব চিন্তা কৰিব নালাগে এতিয়া এক্সপাৰ্ট মানুহ গ'ল জ্ঞানী মানুহ গ'ল বুদ্ধি থকা মানুহ গ'ল এতিয়া উন্নয়ন হ'ব আমাৰতো 25টা তলত নাপায় আমি এইবিলাক আমাৰ এক্সপাৰ্ট মানুহ গ'ল এইবিলাক ঠিক ঠাক হৈ যাব চিন্তা কৰিব নালাগে সব ঠিক ঠাক হৈ যাব যিমান গণ্ডগোল আছিল এইবাৰ ভাল এক্সপাৰ্ট জ্ঞানী মানুহ গ'ল বাছ পৰামৰ্শ আমি কথা পাতি পেলাই পঠাই দিছে পৰামৰ্শ একো নাই খাম্পায়ে গৈছে ডেপুটেশ্যনত গৈছে এইবাৰ বিটিআৰ চুক্তিটো ভালকৈ ৰূপায়ণ হ'ব बस्तिखौ राजनैतिक भाबै आङो ज' खालामनो लुबैयो आरो स्पेशली बर'फोरखौ आङो खौसे जाजानो लुबैयो दा बेनि थाखाय आं जथेस्थ' खामानि मावबोदोंमोन आरो गोबां खारनाव बेखौ सफल खालामनो हायाखै मावफुंनो हायाखै आंल' नङा इउपिपिएलनियानो जा बा बिपिएफनियानो जा गोबां गोजौ सारिनि दैदेनगिरिफ्रा बे खामानिखौ मावफुंनो थाखाय सेस्था खालामबाय थादोंमोन नाथाय दिनैसिम जायाखै दिनै नङा गाबोन नङा जों खौसे जाथारनांगोन आरो खौसे नङाब्ला जोंनि हारिया थावरिनानै थानाय नङा आरो बिटिसिनि समग्र जाथि गस्थिफोरनि जि लुबैनाय बिसोरनि गांनाय उखैनायखौ जों सुफुंनो हाया खारन जोङो जेरैहाय जोंनि भाषाखौ मोजां मोनो जोंनि कला कृष्टिखौ फोथांनानै लाखिनो लुबैयो गुबुन हारिफोर जेरैहाय जोंनि खाथियाव थानाय मुस्लिम मानसिफोर जोङो आदिबासि मानसिफोर नेपाली मानसिफोर असमिया मानसिफोर राजबंशी बंगाली बिहारी गासैबो गावनि भाषा आरो संस्कृतिखौ लानानै थांनानै थानो लुबैयो डेभेलप खालामनो लुबैयो दा बेखौ आं नुदों जे बेखौ मावफुंनोब्ला फैगौ समनि जि राजनितिक सोलिबाय थानाय जे इउपिपिएलनि दारैहाय बियो बांसिन स्कप दङ इउपिपिएलनि मानसिफ्रा समग्र जाथि गस्थिनि थांनानै थानायनि खोथा बाथ्राखौ सिन्था खालामदों बिथांमोना मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि भाषा संस्कृति उन्नयननि सिन्था खालामदों आरो स्पेशली जोंनि बर' मानसिफोरनि थांनानै थानायनि बाथ्रा बिनि परिकल्पना बिथांमोनहा खालायनानै खामानि मावगासिनो दङ दा ओंखायनो आङो बिथांमोनखौ आरोबाव हेफाजाब होनानै थाबै आरो साबसिनै जोंनि जायगायाव सान्थि प्रतिष्ठा खालामनाय आरो जौगानायनि खामानि मावनाय बे खामानिखौ आगोल लांनो लुबैदों बिदिब्ला बिपिएफनि राजखान्थिनि जिखिनि थासारि बे माबायदि जागोन जिहेतु माने नोंथांमोना पलिसि मेकिं खालामोमोन बिपिएफआव बिटिसिनि राजनितिकआ भबिष्यत अन्धकारथिं थांगासिनो दं बेखौ बयबो रायजो राजायानो नुगासिनो दङ बुंगासिनो दङ स्वयं बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बे खोथाखौ अनुभव खालामदों आंबो भाइस प्रेसिडेन्टमोन आङो स्पक्स पार्सनमोन दा बे समग्र खोथा बाथ्राफोरखौ अनुभव खालामनानै जोङो मोजां खामानि मावनो थाखाय गुबुन बेटार मोनसे अपरचुनिटि थानाय पार्टिनि प्रयोजन दं बाहाय थानानै बयखौबो ज' खालामनानै खामानि मावनायनि दिनैनि सम बेखौ बुजिनानै आङो इउपिपिएलआव फैदों थाबोनाय माखासे जोंनि दैदेनगिरिफोरखौ मा खावलायनो सानो जे खौसेथिनि बाथ्रा बुंनो नोंथाङा आंथ' खावलायबाय थादों जे बयबो जोङो जिहेतु खौसेनि खोथा बुङो खौसेया मोननैनि गेजेराव माबा मोनसे द्वन्द्वनि थाखाय जुदि ज' जानो हालाब्ला अब्ला जोङो मावथिफ्रा बबेबा मोनसेयाव ज' जायोब्लानो जोङो ज' खौसे थानो हायो ओंखायनो आंनि खावलायनाया जाहैबाय जिखुनु राजनितिक दलाव थाया मानो बिजेपियावनो थाया मानो कंग्रेसआवनो थाया मानो बिपिएफआवनो थाया मानो अबेबा दलावनो थाया मानो दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरखौ लानानै ज' इउपिपिएलआव फैब्लानो जोङो मोनसे शक्तिशालि दल खालामनो हायो इउपिपिएलखौ आरो बिटिसिनि समग्र समस्यानि सायाव जोङो मोजाङै सिन्था धारा लानानै खामानि मावलांगोन